खुलुमबाय बाथौ बिबुंसार नायगिरि साफ्रोमनिसिमबो सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिहरबाय। दिनै जोङो बाथौ धोरोमनि माखासे बाथ्रा मिथिनो थाखाय सासे गेदेमा आलासि हांख्रायना लाबोदों। बिथाङानो जाबाय मानाव गेदेर सिरि दैमारि। बिथांखौ बाथौ बिबुंसार जानानै बरायनाय थाबाय, लोगोसे खुलुमनाय जासिबाय। दा बिथाङा बाथौ धोरोमनि खामानि मावनाया एबा बर' हारिनि बे बाथौ धोरोम बेखौ फोसाबनाय खामानियाव नांथाबबोनाया 1990 मायथाइनिफ्रायनो बिथाङा नांथाबबोगासिनो दङ आरो दिनैसिमबो बाथौ धोरोमनि माखासे खामानिफोराव दिनैसिम नांथाबना दङ। दा बिथांनिफ्राय जोङो गिबियावनो मिथिनो हास्थायबाय बर' हारिखौ बाथौ धोरोम सिबिनायाव बेसेबां जौगानाय नुनो मोनदों आथिखालाव। नोंथांखौ बिनि बागै फोरमायना होनो थाखाय आं खावलायबाय। खुलुमबाय। दिनै बे बाथौ बिबुंसार नायगिरिनिसिम गिबियावनो आं साबायखर बावग्रोनाय थाबाय। लोगोसे बे बाथौ बिबुंसारनि मावथि दोलोनिफ्रायबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर थाबाय। दिनै बर'फ्रा गोदो गोदायनिफ्रायनो अत्तार हांखो सृष्टि जायैनिफ्रायनो बाथौ धोरोमखौ बर'फ्रा सिबिबाय थादों। बे सिबिबोनायाव जुगे जुगे सिबिबोबाय थादों आरो बेजों लोगोसे दा बे धोरोमा बर' हारिजों माने नांफाना दासिमहालागै दं। आरो बेखौ जोंनि गोरों गोरा सानसुमैफ्रा साननानै मोनसे दुलाराय बाथौ गौथुम दानाय जायो 1992 16 मेआव गुवाहाटी ट्राइबेल रेस्ट हाउसआव। दा बेयाव आंबो सासे सोद्रोमा बिदिनो। दा बेयाव जों नुनो मोनबाय बाथौ धोरोमखौ जेब्ला गौथुम दानायनि उनाव जोंहा गोबां बर' फिसाफ्रा सिरि मोनबाय। आं बेखौ गिबियावनो बुंग्रोनो सानदों जे जाय हारिया खुनु सोलायनो रोङा बा धोरोमा सोलायनो रोङा बे हारिया खुनु जौगानायनिबो लामाथिं फैनो हाया। बेनिखायनो गौथुम दानायनि उनावहा जोंनि बाथौ धोरोमा सोलायनाय फैबाय, जायखौ बुंदों जों फोसाबनाय बाथौ धोरोम। दा बे धोरोमनो फोसाबनायनि गेजेरजों जों बर'फ्रा जौगानो गोबां दा माने फैनायखौ नुनो मोनदों। जेरै इसोर सिबिनायाव जोंहा न'खर गामिजों गामि बा आनसलिकजों जिल्लाजों गोरोबनायखौ जों नुनो मोनाखैमोन। दिनै बे सिस्टेमाव फैनायावहा मोजां मोनसे आब्रुथिया बेरखांबाय जे इसोर सिबिनाया न'दों न', गामिजों गामि, ओनसोलजों ओनसोल बा जिल्लाजों जिल्ला मोनसे सिस्टेमाव जों दिनै नुनो मोनदों। मोनसे आब्रुथि बे धोरोम सिबिनाया फैदों। आरो बेबायदिनो समाजारि खान्थियाव बर'फोरनि गेजेराव हाबोबा खोब बेले बेजेखौ जों नुनो मोनोमोन। दा नाथाय बे धोरोम गौथुम दानायनि उनावनो समाजारि खान्थियाबो गोथों जाबाय, मोजां सिस्टेमाव फैनो हाबाय। खुनु नांलाय खोमलाय गैया, तर्क बितर्क गैया, मोनसे आब्रुथि बे खान्थिखौ जोङो लाबोनो हादों। जेरै गथ' गथायखौबो जोङो गोबां बे धोरोम सोलायनायनि गेजेरजों सोलोंथाइखौ होनो हादों। जेरावनोखि बाथौ धोरोमनि मोनसे आश्रम बा मोनसे थानसालि दङ, बेयाव जोङो गथ' गथायनिबो सोलोंथाइखौ जोङो गायसननानै होदों। आरो बेयाव नुबाय जाय गथ' गथाया बहुत बाहागो लानायनि गेजेरजों बेवहा बाथौ धोरोमनि फारसे, बर' समाजनि फारसे बिथांमोननियाव सोलोंथाइखौ मोनलांबाय थादों। दा बेबादिहाय जोंनि सोलोंथाइनि गेजेरजोंबो बाथौ धोरोम फोसाबनायनि गेजेरजों जों जौगानो हादों। आरो बेनि उनावहा जोङो बर' समाजाव मोनसे खोब दुखुनांथाव बाथ्रा फैयो
जेरै खोमसि फोथायनाय बर'फोरनि गेजेराव बे खोमसि फोथायनाय गोबां हाबदोंमोन नाथाय गौथुम दानायनि उनाव बे बुस्थुआ गोबाङानो दिनै गैया होननानै जों बुंबाबो गोरोन्थि जाया आरो बेजों लोगोसे जोंनि न'खर थानाय जानाय बे साखोन सिखोना जों जथेस्थ' नुनो मोनदों बेबादि बिथिङाव जोङो दिनै जौगानाय हाबाफारिखौ बे बाथौ धोरोमनि गेजेरजों मोननो हादों साबायखर थाबाय बिथांनिसिम आरो बिनि बागैबो जों माखासे बाथ्रा आरो मिथिबावनो नाजागोन जे बाथौ धोरोमखौ फेहेरनायाव मा हाबाफारि लानाय खामानि मावनांगौ दङ होननानै सानो नोंथां आदसा बाथौ धोरोमखौ फेहेरनायाव बा मुगाजों खारफानो दा बेयाव जेनेबा जोङो मेनलि जोङो प्रसार मायथमा गोख्रों जानांगौ दिनै बे बाथौ धोरोमा ओरैबादि गोसारनो हाबाय आसाम नङा सारा भारतनि अनगायैबो नेपाल बांलादेश अरुणाचल नागालेण्ड बायदि बायदि हादोरावबो माने बे गोसारनो हमबाय दा बे गोसारनायाव जों फोसावगिरिनि गोबां खामानि दं बेवहाय फोसावगिरिखौ जों मजबुत खालामनांगोन दुलाराय बाथौ गौथुमा बे फोसावगिरिखौ गोगोम मोनसे रुल लानानै बेखौ एगारनो नांगोन होमबासो जोङो बे फोसावनाय खामानिया खोब मोजां जालांगोन आरो बेजों लोगोसे जों पेपार बा मिडिया बेयाव जोङो पेपारनि गेजेरजों जों बे बाथौ धोरोमखौ फोसावनो गोनां दङ होननानै आं सानो जेरै बे पेपारावहा जों बिभिन्न रावजों जों लिरनानै जों फोसावनांगोन जों बाथौ धोरोमखौ जेरै इंलिसजों हिन्दीजों बांलाजों बा असमियाजों बा बर'जों बेबायदि रावजों जोङो बे पेपाराव लिरनानै जोङो फोसावनांगौआ जोंहा खामानि दं आरो बेबायदिनो इलेक्ट्रनिक मिडियानि गेजेरजों जों दिनै बे बाथौ धोरोमखौ फोसावनो नांगोन जोंहा बे मावनांगौ खामानि बेनिफ्राय जोङो बे लिरगिरिफोरखौ जोंनि बर'फोरनि सानसुमै जोंनि बाथौआरि लिरगिरिफोरखौ जोङो मा खालामनांगौ बिथांमोनखौ खावलायनांगोन जे जोङो दिनै बाथौ धोरोमा बर'आवल' थायाखै गुबुन माहारिफ्रा दिनै लानो हमदों जेरै असमियाफोर लानो हमदों नेपालिबो लानो हमदों आदिबासि सावथालफोर लानो हमदों बा बर्मन बा बिभिन्न हारिफ्राबो लानो हमदों दा बेनि गेजेरजों बिथांमोना मिथिनो लुगैदों जे बाथौ धोरोमनि फारसे गतिके बेवहा जोङो दा बेवहा मा खालामनांगोन लिरगिरिफ्रा बेफोरनो रावजों लिरनानै जों बाथौ धोरोमखौ फोसावना होनांगौ होननानै आं सानो बेनिफ्राय आरो बेयाव बे बाथौ धोरोमखौ जोङो मोजाङै गेबेंसिन खालामनो थाखाय जों सेमिनार दफा लानांगोन सेमिनार लायोबासो जों बे माबाया धोरोमनि फारसे मोजां माबाया फिथाइया जोंनो थायो आरो जों रायजो राजानो बे बाथ्राखौ स्पष्ट खालामना होनो हायो जेरै जों सिजौखौ मानो नेरसोन हिसाबै लायो सोरबा बुङो सिजौआनो इसोर बा सिजौ दंफांखौ माने इसोर बानायखो बिदि दा बेयाव सेमिनार जेब्ला लागोन होमबासो स्पष्टकरण जागोन आरो दा बेनिखायनो सेमिनारखौ लानानै जों बाथौ धोरोमखौ माने रायजो राजानो मोनसे गेबें गोलाव फोसावनो थाखाय जों मावनांगौ खामानि दं होननानै आं सानो साबायखर होदों दा बेबायदि समावनो जे बर' हारिया मोनसे गोदो गोदायनिफ्रायनो सिबिनाय बाथौ धोरोम सिबिबोनाय इसोरखौ सिबिनो थाखाय नेरसोन हिसाबै सिजौ दंफां दङ आरो बाथौ धोरोम हिसाबै जों सिबिबोगासिनो दं दा बेखौ मिथिसेयावबो माखासे बर'फोरा भारत हादरनि सिबिनाय मोन्थायखौ लानानै एबा सेकुलारिज्मनि दहाय लानानै थारमाने गुबुन धोरोमनि सिबिनाय खान्थिफोरखौ बर'नि गेजेराव गायसननो नाजानायखौ मालाबा नुनो मोनो आरो दा बे बिथिङाव नोंथाङा मा बुंनो सानो दा आसलते बे मोनसे पलिटिक्ससो मानो होनना बुंबा मोनसे
जि धोरोमा मोनसे हारिजों सोमोन्दो दङ जेरै बाथौ धोरोमा बर' हारिजों सोमोन्दो दङ सिख धर्मआ पान्जाबीजों मोनसे सोमोन्दो दङ बा मुस्लिमा बांगाल धोरोमजों मोनसे सोमोन्दो दं दा बेयावहा गोजोनहै बिथांमोना रायजो जागासिनो दङ दा जोङो जे सेकुलार होननानै बे गुबुन धर्म सोरबा सेकुलार होननानै बेयाव जबरदस्ति नारसिननानै धोरोम माने सोनानै बे हारिखौ गुलाय गुजाय बे धोरोमखौ गुलाय गुजाय नांलाय खोमलाय खालामनाया बे जुक्ति हंगत नङा गतिके आं स्पष्ट बुङो दा जाय हारिया मोनसे धोरोम दङ बे हारियानो बेयाव थानांगौ सेकुलारनि बाथ्राया जाबाय गावबा गाव मोनथाय जेरै जोंहा जोंनि बाथौ धोरोमाव बाथौनि आसारखान्थि बाथौजोंनो जोङो रायजो जाबोदों बाथौनि गथ' गथाय खांबोदों बा बायदिसिना जोङो बेवहा फोरबो खुंलायनाय सान्ति परिबेस बे बुस्थुखौ गोथार सान्ति परिबेसखौ जों मा खालामदों जे बे धोरोमनि गेजेरजों जों लाबोनो हादों नाथाय बेयाव सेकुलारिज्म होननानै गुबुन धर्मखौ सोनानै जों गुलुं गुजुं खालामनाया अजुक्ति बेनिखायनो आङो स्पष्ट होयो जे गावबा गावनि धोरोम आसार खान्थि राव थुनलाइ हारिमुवा गोजोनहै गोथारै थानानै रायजो जानांगौ बेखौसो आङो बुजायो साबायखर थाबाय नोंथाङा जोंनि गेजेराव फैनानै गावनि मोन्दांथिजों सोंलुनि फिननायफोरखौ होबाय बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय आसा खालामो आनान गसाइ बोराइ बाथौआ जाहाथे बिथांनि जिउखौ गोलावै लाखियो आरो बेबायदिनो धोरोमनि खामानि मावबाय थानो हायो बिनि थाखाय आनान गसाइ बोराइ बाथौनाव आर'ज गाबबाय दिनैनि सावरायनाय बेखौ एसेयावनो फोजोबथ'बाय गोजोन्थों दहाय आफा बोराइ